खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बर्मा कलेजनि इउनियन बडिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों थारैनो फरायसाफोरा आथिखालाव राजखान्थि दोलोफोराव मोनसेनि उनाव मोनसे जयनिं जाबाय थानाय बाथ्राखौ लानानै गोबांथार खोथा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दं एबा आथिखालाव खौरां बिजोंजों बाथ्राफोरा गोबां गोसारबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव थारैनो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन कलेजाव फरायनानै थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ लांनानै राजखान्थि दोलोआव जयनिं जाहोबाय थादों होनना मिथिनो मोनबाय थादों। नंगौ, बेबायदिनो आरोबाव दाखालिबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथौ रिजर्ट फेमिलि रिजर्टआव माखासे मानि फरायसाफोरखौ लांनानै मोनथियागारानो जयनिं जाहोहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ लानानैनो गुबुन गुबुन फरायसा बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गावबा गावनि बाथ्राफोरखौ बुंथिबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव बर्मा कलेजनि फरायसा खौसेथि आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा माखासे गोबां बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनहा बेबायदि खामानियाव थांनो नाङा। मानोना फरायसाफोरा गावनि केरियार दानायनिसो मोनसे सम। बे समाव जोङो राजखान्थियाव हाबोब्ला जोंनि इयुना माबायदि जानो हागौ बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। लोगोसे फरायनाय समाव जोङो फरायनांगौसो एबा बेबायदि राजखान्थि खालामनायनि जोंहा दाबो सम दङ, बेखौ जोङो फरायनाय जोबखांनायनि उनाव साननो हायो होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। नंगौ, बेबायदिनो दाखालिबो आरोबाव BH कलेजनि प्रेसिडेन्ट बिथांखौबो लांनानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारहोनाय नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ लानानै बिथां प्रेसिडेन्टआबो गावनि खेंफोरथिखौ गोरोन्थियाव हाबफ्लांदों एबा गोरोन्थियावसो लानानै थांदों होनना बिथाङा गावनि बाथ्राखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों निमाहा बिनायखौ मिथिनो मोननाय जादों। देग्लाय 2023 मायथाइनि 20थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था एबा उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी एवार्डखौ लादाखनि सासे बिगियानगिरि सनम वांचुक बिथांनो गथायनो थाखाय थियारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे UNB ट्रास्टजों जथायै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों आफादगिरि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै बोसोरफ्रोमबो सुबुंथिनि फायखि बान्थाखौ होबोनाय जादों। बेबायदिनो मैयाबो देग्लाय 2023 मायथाइनि 20थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गथायनाय हाबाफारिखौ गुबैयै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बान्थाखौनि थाखाय गुबैयै देग्लाय लादाखनि सासे बिगियानगिरि एबा समाज सिबियारि सनाम वांचुक बिथांनो गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिबावनाय बायदिब्ला मैयानि बे बान्था हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गोबां अफिसियेल बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै गाजा गोमजायै जाफुंहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। UPPL राजखान्थि दोलोआव फिन 127 सुबुंफोरा जयनिं जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै नुनो मोनबाय थानाय जादोंदि फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन दोलोनि गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोनहा मोनसेनि उनाव मोनसे गुबुन गुबुन दोलोफोराव बास्लायलांबाय थानायखौ मिथिनो मोनदों। बेबायदिनो UPPL BPF गोबां थांलाय फैलाय दैदेनगिरिफोराबो जाबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थारैनो UPPL राजखान्थि दोलोनि क'क्राझाराव थानाय गाहाय मावखुलियाव BPFजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि आरो सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि दोलोआव गासै 127 सुबुंफोरा जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव थारैनो BPF राजखान्थि दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनि CWC मेम्बार गोबां दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव आरोबाव UPPL राजखान्थि दोलोआव गोबांथार BPFनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो
सुबुंफोरानो बाहागो लाफैगोन एबा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैगोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आरोबाव बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझारनि कसुगावआव मोनसे गेदेरथार बिपिएफनि जयनिं हाबाफारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बिटिआर एबा बिटिसि ओनसोलाव गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनो थाखाय बायदि मेल मिटिं लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोआव जयनिं जाहोबाय थानायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमा आरो हेफाजाबगिरि बिथांमोनहाबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव होंगो दोंगो जाबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेफोर बाथ्राफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सानफ्रामबो ओंखारबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो मैयाबो आरोबाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ बेबायदिनो कसुगाव बियाबनि सिङाव थानाय कसुगाव ब्लकनि बानजायनायाव थारैनो गोबांथार सुबुंफोरखौ बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैनानै मददगिरि एबा जयनिं जानाय साफ्रोमबो सोद्रोमा दैदेनगिरिफोरखौ गोसो गोथारै बिपिएफ राजखान्थि दोलोआव बरायनानै लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बारग' एनडिएफबिनि गोबां सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि जेरै इउपिपिएल, टिएमसि एबा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्रायबो बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होननाबो मिथिनो मोनबावदों। हाग्रामा महिलारि बिथांनि मोखांखौ नायबानो सिनायनो हायो बिथाङा गोजोन गैया एबा खुसि गैया बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ लानानै मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार सावरायलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव फरायसुला-फरायसुलि लोगोसे गोबां गियानि सुबुंफोराबो समाजारि एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बायदिसिना खौरां बाथ्रा बुंथिलायबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे एखे बाथ्राखौनो बुंनाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बबेबा जायगानिफ्राय फरायनो थाफैनाय फरायसुला-फरायसुलिफोरखौ गावबागाव राजखान्थि दोलोआव सोनानै मा खालामनो सानदों एबा गाबोन समफोर बिथांमोनहा गावनि इयुन दानायनि एबा सोरबा डाक्टार सोरबा इन्जिनियार जानायनि सिमां लानानै फैदों। बेबायदि फरायसाफोरखौ जुदि जबरदस्ति गामसा गानहोयोब्ला बेनि इयुना मा जागोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेबायदि सोदोंब्लाबो हाग्रामा महिलारिया गावनि मोखाङाव जेबो गोजोननाय गैया होनना बुंथिनानै होबावदों। लोगोसे हाग्रामा महिलारिनि मोखांखौ नायब्लानो थारैनो बियो रोखा जागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो बिथाङा आरोबाव बुंथिबावनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया थारैनो एफाबां लोरबां जाबायना, 17 बोसोर सरकार खुंनायावबो बिथाङा एसेबां लोरबां जाबायना, आंथ' आरो दायो 3 बोसोरल'नो सरकार खुंदों, अब्लाबो आङो बेसेबांबा कनफिडेन्स बे बाथ्राखौ गोख्रोङै बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव दायो सिलाइ बारुदनि जेबो सोदोब खोनालिया। सोरबाया सोरखौबा गावथारनाय, सोरबाया सोरखौबा लांखारनाय बेबायदि जाथायफोरा दायो गैलिया। बिटिआरआव दायो सान्थि फैबाय। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिपिएफनि मोनसे समनि सिडब्लिउसि मेम्बार गितानाथ नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गितानाथ नार्जारि बिथाङा मैया इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोन्दोंदि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव जयनिं जाहैबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिपिएफनि सेन्ट्रेल कमिटिनि सिडब्लिउसि मेम्बार जायखौ गितानाथ नार्जारि होननानै सिनायनाय जायो, जाय बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोबावथार सम खामानि मावखांनायनि उनाव बिपिएफ राजखान्थि दोलोजों जेबो खामानि जायैनि थाखाय एबा सान्थि गैयैनि थाखाय लोगोसे बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोआव थानानै गावनि गोसोबायदि जेबो खामानि मावनो हायैखौ नोजोर बोनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा जयनिं जाखांनायनि उनाव बे बाथ्राखौनो बुंथिदोंदि बिटिआरआव दायो सान्थि फैबाय। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव जेबो बेबायदि सिलाइ बारुदनि सोदोब खोनालिया, सोरबाया सोरखौबा लांखारनाय बुथारनाय बेबायदि खोनालिया होननानै बिथाङा बुंथिनानै होबावदों। जायनि थाखाय बिटिआरआव सान्थि फैनायनि थाखायनो जोङो गोसोबायदि रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखायनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना बिथाङा बुंथिबावदों।